मोजाङै जोबलांबाय आरो दिनै बे बड'लेण्ड सिम काप 1.0 बेखौ आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बेखेवनानै होदोंमोन। जोंनि बड'लेण्डनि गासैबो EM MCLA MLA MP बिथांमोननि नुजाथिनायाव आरो दिनै बड'लेण्डनि थाखाय जोबोद गोजोनथाव बाथ्रा जे बिटिआरनि चिफ मुश्री प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया जोंनि बड'लेण्डनि गेलेगिरिफोरनि थाखाय मोननै स्पर्ट्स एकाडेमि गायसनबाय। मोनसेया जाबाय बिनोद ब्रह्म स्पर्ट्स एकाडेमि क'क्राझार आरो मोनसेया बिरगोस्रि स्पर्ट्स एकाडेमि उदालगुरि फर गार्ल्स आरो मोनसेया स्पर्ट्स ट्रेनिं रिहेबिलिटेसन सेन्टार। बे स्पर्ट्स ट्रेनिं एन्ड रिहेबिलिटेसन सेन्टार बेबो जोंनि बड'लेण्ड ओनसोलनि गेलेगिरिफोरनि थाखाय जोबोद मोनसे मोजां बियो अनुस्थान एबा मोजां मोनसे इनस्टिटिउसन जेराव गेलेगिरिफोरखौ ट्रेनिंजों लोगोसे इन्जुरि जानायफोरखौ बेवहाय ट्रेनिं लानाय बा फाहामथायनि बेबस्था होनाय जागोन। आरो बड'लेण्ड सिएम कापआ जोंहा बोसोरै जागोन। दिनै रोजा रोजा सुबुङा बे बड'लेण्ड सिएम कापखौ नायफैनानै जोंखौ जोबोद थुलुंगा होबाय, गेलेगिरि बिथांमोनखौ जोबोद थुलुंगा होबाय। आं बिनि थाखाय गासैबो रायजो राजा बिथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर जासिहरो। सिएम काप 1.0आव कुसुगाव आरो काजलगावआ जोबोद मोजां गेलेदों मोननैबो हान्जाया आरो थिखानाय समा जोब्बाय। थिखानाय समा जोबनायनि उनाव 20 मिनिट सम बारायना होनाया कुसुगावआ काजलगावखौ